Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा SBI बेंकनिफ्राय स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपखौ नोंथांमोना हौवासा हिनजावसा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय क्लास 9 आव फरायनायनिफ्राय नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा जायफोर नोंथांमोना दायो क्लास 9 आव फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना क्लास 9 आव दायो फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो हायर सेकेन्डारि फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना डिग्री एबा आन्डार ग्रेजुएशन दायो नोंथांमोना फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो पोस्ट ग्रेजुएशन फरायगासिनो दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो प्रोफेशनल डिग्री एबा माखासे प्रोफेशनल नोंथांमोना कोर्स खालामगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 15,000 निफ्राय लानानै 1.5 लाखसिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बेयो डिपेन्ड जागोन आरो नोङो दायो मा फरायगासिनो दङ जेनेबा दायो हायर सेकेन्डारि फरायगासिनो दङबा दा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ एसे खम मोननो हागोन जेरै नोंथांमोना 15,000 मोननो हागोन दा बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाबबो आं खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव नैबे SBI स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन दा जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ सोना होनाय जाबाय गोबां फरायसाफ्रानो दायो 15,000 फैसाखौ मोननो हानाय जाबाय नैबे आगष्ट मासनि 3 तारिखआव दाबो सोगासिनो दङ जेनेबा 3 तारिखफ्राव गोबां फरायसाफ्रानो 15,000 फैसाखौ मोननो हानाय जादों दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोनाबो गासिबो माने फैगोन बोसोराव SBI स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायो दा बेनि थाखाय बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायना लादो जाहाथे नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्स होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ फुरा डिटेल्स बेखौ मिथिना मोननो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंहा बे स्कलारशिपनि जोंहा फुल नामा जाहैबाय SBI प्लेटिनाम जुबिली आसा स्कलारशिप 2026 दा बे जोंहा स्कलारशिप जाय स्कलारशिपनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामना सोलिगासिनो दङ दा एप्लाइनि डेटफोरनि बागैनो आं गिबियावनो खोन्थाहरनोसै लास्ट डेटफ्रा माब्ला जोंहा अनलाइन एप्लाइ खालामना थांनाय जुलाइनि 22 तारिखनिफ्राय जोंहा जागायजेनबाय दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइनि जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय सेप्तेम्बरनि 4 तारिखसिम थागोन दा बेनिखायनो जोबोद गोबाव नोंथांमोननिसिम समखौ होनाय जादों जाय स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना अनलाइननो एप्लाइ खालामनो हागोन दा स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन दा गिबियावनो जायफोर नोंथांमोना फरायसाफोर जायफोर माने स्कुलाव फरायगासिनो दङ दा नोंथांमोननिखौ आं गिबियावनो खोन्थाहरनोसै जायफोर नोंथांमोना दायो क्लास 9 आव दङबा एबा क्लास 9 निफ्राय लानानै नोंथांमोना हायर सेकेन्डारि क्लास 12 सिम नोंथांमोना दायो सोरबाफोर फरायगासिनो दङबा एबा क्लास 10 आव नोङो दङबा हायर सेकेन्डारि फार्स्ट सेमिस्टाराव दङबा फार्स्ट इयाराव दङबा सेकेन्ड इयाराव दङबा गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो दा बेखौ बुजिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जोंहा बेहाय पार्सेन्टेजनि गोनांथि दङ दा नोंथांमोना बेसेबां पार्सेन्टेजआ खमथारबा बेसेबां पार्सेन्टेज थानाय जानांगोन जों SC ST फोरनि थाखाय 65% थाथारनांगोन नोंथांमोना नैबे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो दा बेनिखायनो नोंनिया बे क्लास 9 आवनो जा 10 आवनो जा दा जायखिजाया नोङो बबे क्लासाव दायो फरायगासिनो दङ नोंनि सिगां बोसोरनि जा रिजाल्ट दा बेनि रिजाल्टआव नोंनिया बेसेबां पार्सेन्टेजआ थाथारनांगोन 65%आ खमबाबो थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनानै 15,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा 3 लाखनि सिमा एप्लाइ खालामनो हागोन 3 लाखनि जुदि बारा जायोबा न'खरनि फेमिलिनि इनकामा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा जों बर'फोरनियाथ' बांसिन बेबादिनो 1 लाख 1.5 लाख 60,000 बेबादिल'सो जायो जोंहा एनुवेल फेमिलि इनकामा दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ सानो नाथायबा नोंथांमोननियाव 65% खमथारबाबो पार्सेन्टेजआ थानाय जानांगोन दा बिनिफ्राय PWD केन्डिडेट नोंथांमोननि थाखाय 60% बाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बेवहाय जोंहा 50% रिजार्भ दङ हिन्जावसाफोरनि थाखाय हौवासाफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन आदा जाहैबाय दा बिनि गेजेरावनो जोंहा ST केन्डिडेटफोरनि थाखाय 25% जोंहा रिजार्भेसन होनाय दंबावोसो स्कलारशिपनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा बेयो दा बिनिफ्राय SC केन्डिडेट बिथांमोननि थाखायबो 25% होनाय जादों पार्सन विथ डिसेबिलिटि बिथांमोननि थाखाय 5% रिजार्भेसन बिथांमोननोबो होनाय जादों दा जों ST फोरनि थाखाय स्कलारशिपनि थाखाय जोंहा रिजार्भेसन दंबावोसो दा बेनिखायनो एप्लाइखौ बयबो नोंथांमोना खालामना लाथारगोन आं सानो जायफोर नोंथांमोना दायो क्लास 9 निफ्राय लानानै क्लास 12 नि बिथोराव फरायगासिनो दङबा मा डकुमेन्ट्स नांगौ होननानै बुंनो थाङोबा मार्कशीट नोंथांमोना होनो नांगोन आधार कार्ड नोंथांमोना होनो नांगोन इनकाम सार्टिफिकेट बेनिफ्राय कलेज स्कुलनिफ्राय नोंथांमोना बनाफाइड सार्टिफिकेट बेखौ दिहुनना लाबानो जाबाय बनाफाइड सार्टिफिकेटखौ नोंथांमोना ओरैनो मोननो हाखागोन बानायबा नोंथांमोना मोननो हायो कलेजनिफ्राय दा बेनिफ्राय बेंकनि पासबुक नोंथांमोना होबानो जाबाय SBI नि एकाउन्ट थायोबा साबसिन जागोन होननानै बेहाय बुंदों बिथांमोना दा अब्लाबो नोंथांमोना SBI नि नोंनिया एकाउन्ट नङाबाबो नोङो बेलेग एकाउन्ट नाम्बारखौबाबो होनो हागोन बेहाय जेबो बेहाय माबा होनाय गैया
नोंथांमोना SBI बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ होथारनांगोन बेबायदि होनाय गैया पासपोर्ट साइज नोंथांमोना फट'ग्राफ होनो नांगोन दा बेबायदिनो नोंथांमोना बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनानै एप्लाइखौ खालामना लानो नांगौ दा बेखौ मिथिबाय जायफोर नोंथांमोना दायो क्लास 9निफ्राय लानानै क्लास 12 फरायगासिनो दङबा नोंथांमोना बेसेबां स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन 15,000 नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दानिया फैदो जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन दायो फरायगासिनो दङ दा नोंथांमोना बेसेबां स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन 75,000 नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जोबोद नोंथांमोना नोगोल स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन होननानै बुंनो नांगोन दा बेनि थाखाय नोंथांमोननि पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन बेहायबो एखेयानो खमथारबाबो 65% नोंनिया थाथारनाय जानांगोन पार्सेन्टेजआ अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा आप टु 6 लाखसिमाव एप्लाइ खालामनो हागोन 6 लाखनि नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा बाराबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बिनिफ्राय टप 300 NIRF दा जा जोंहा रेंकिं ओंखारनाय जायो दा बेफोर माबायाव इनस्टिट्यूशनाव नोंथांमोना फरायनायबा ओरैनोथ' गुवाहाटी इउनिभार्सिटि तेजपुर इउनिभार्सिटि बडलेण्ड इउनिभार्सिटि बे गासिबो नैबे टप 300 आव आंनिबा दंजोबखायो गुवाहाटी इउनिभार्सिटि तेजपुर इउनिभार्सिटि बेथ' दंजोबो बिनिफ्राय बडलेण्ड इउनिभार्सिटिया बे टप 300 आव गैगोना गैया आं बेखौ माने दायो मिथिना मोनाखै अब्लाबो आं सानदों दङ बादि आं मोनदों आरो आं बिनि बागै नायाखै दा बे जायखिजाया टप 300 बे NIRF बे रेंकिंनि आन्दाराव नोंथांमोननि इनस्टिट्यूशना फैनाय जानांगोन आरो अब्लानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन एबा एलिजिबल जागोन जाहैबाय बिनि अनगायैबो NAAC जा जोंहा बेबादि माबा रेंक होनाय जायो बबेबा कलेज अबा इउनिभार्सिटिखौ दा बेहाय नोंथांमोननिया कलेजआ बिथोराव गोलैबा अब्लाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय बेबो एखेयानो हिनजावसाफोरनि थाखाय 50% जोंहा रिजार्भेसन दङ माने आदा राननाय जादों ST फोरनि थाखाय अब्लाबो जोंहा आलदायै 25% रिजार्भेसन दंबावोसो नैबे आन्डार ग्रेजुएसन स्कलारशिपनि थाखायबो रिजार्भेसनबो होनाय दंबावो दा बिनि थाखाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ नांगोन क्लास 12 नि मार्कशिटखौबो नोंथांमोना होनो नांगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना दायो मा सेमिस्टाराव दङ दा बिनि नोंथांमोना मार्कशिटखौबो होनो नांगोन जेनेबा जायफोर नोंथांमोना दायो सेकेन्ड सेमिस्टारावनो जा थार्ड सेमिस्टारावनो जा जायखिजाया नोङो मा सेमिस्टाराव दङ दा बे सेमिस्टारनि नोंथांमोना माबाखौ होबानो जाबाय आरो फार्स्ट सेमिस्टाराव दङबा नोंथांमोना क्लास 12 नि मार्कशिटआनो जाबाय दा बेनिफ्राय सेकेन्ड सेमिस्टाराव दङबा नोंथांमोना फार्स्ट सेमिस्टारनि नोंथांमोना मार्कशिटखौबो होनांगोन आरो आधार कार्ड नोंथांमोना होनो नांगोन इनकाम सार्टिफिकेट बिनिफ्राय कलेजनि बर्नाफाइड सार्टिफिकेट नङाबा एडमिसन लेटार नोंथांमोना होनांगोन एडमिसन रिसिप्ट होबाबो जागोन कलेजनि फिसखौ नोंथांमोना फिनि जा फर्म बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय पेमेन्ट खालामनायखौ बेंक पासपोर्ट साइज फट' बेखौ नोंथांमोना होनानै अनलाइन एप्लाइखौ खालामबानो जाबाय स्कलारशिपनि थाखाय बेसेबां नोंथांमोना फैसा मोननो हागोन 75,000 नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन आन्डार ग्रेजुएसन नोंथांमोना दायो जायफोर फरायगासिनो दं नोंथांमोना दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दं दा नोंथांमोननि थाखायबो बे इनस्टिट्यूशन होनायफ्रा एखेयानो टप 300 नि बिथोराव थानाय जानांगोन नोंथांमोननि कलेज एबा इउनिभार्सिटिया दा बेनिफ्राय पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन 65%आनो खमथारबाबो न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरफायाव 6 लाखनि बारा जानो मोननाय नङा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बाराबा जायखिजाया 6 लाखनि बिथोराव दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय बे एखेयानो टप 300 नि बिथोराव नोंनिया इउनिभार्सिटि एबा कलेजआ थानाय जानांगोन 50% हिनजावसाफोरनि थाखाय बेहाय रिजार्भेसन पलिसिया बेहाय एखेयानो दा बेहाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेबो एखेयानो ग्रेजुएसननि नोंनि मार्कशिट बेनिफ्राय नोङो दायो पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दङबा दा बेहाय जोंहा सेमिस्टार वाइसबो थायो नालाय दा बेहाय जुदि नों फार्स्ट सेमिस्टाराव दायो दङबा पस्ट ग्रेजुएसनाव दा अब्ला नों ग्रेजुएसननि सार्टिफिकेटखौ होबानो जाबाय मार्कशिटखौ होबानो जाबाय दा बेनिफ्राय जायफोर पस्ट ग्रेजुएसननि थार्ड सेमिस्टारानो जा एबा सेकेन्ड सेमिस्टाराव दङबा जायखिजाया नोंथांमोना सिगांनि जा नोङो पास जाबाय सेमिस्टारनि बेनि मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन आधार कार्ड इनकाम सार्टिफिकेट एडमिसन लेटार बर्नाफाइड सार्टिफिकेट फिसनि रिसिप्ट बेंक पासबुक पासपोर्ट साइज फट'ग्राफ दा बेखौ नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बे जाहैबाय जोंहा पस्ट ग्रेजुएसन स्कलारशिपनि जायनि थाखाय नोंथांमोना 1.5 लाख फैसा मोननो हागोन दा बिनिफ्राय जोंहा MBBS निटनि थाखायबो जोंहा बे स्कलारशिप दङ 2 लाखसिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना दायो माने MBBS नोंथांमोना माने लागासिनो दङबा एम्सआव एबा टप 50 NIRF मेडिकेल कलेजाव नोंथांमोना लागासिनो दङबा अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जायनि थाखाय नोंथांमोना 2 लाख स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन बिनि थाखायबो जोंहा एखेयानो दिननि स्कर कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन मार्कशिट नांगोन क्लास 12 नि मा सेमिस्टारनि सेमिस्टार पास जागोन बिनि सेमिस्टारनि मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन आधार कार्ड इनकाम सार्टिफिकेट मेडिकेल कलेजनि बर्नाफाइड बेंक पासबुक बेनो आरो पासपोर्ट साइज बेखौ नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय IIT स्टुडेन्ट नोंथांमोननि थाखायबो जोंहा स्कलारशिप दं 2 लाखसिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना IIM स्टुडेन्ट नोंथांमोननि थाखायबो स्कलारशिप दङ 5 लाख नोंथांमोननि थाखाय जोंहा स्कलारशिपनि बेहाय एमाउन्ट होनाय दङ ओभारसिज स्टाडिसनि थाखायबो जोंहा बे स्कलारशिप दङ
15 लाखसिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बे जाहैबाय गासिबो जोंहा स्कलारशिप दङ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामफैदो जायफोर नोंथांमोना एलिजिबल अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्शनाव आरो फिन कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनदों गासिबो अनलाइन एप्लाइखौ खालामना लाफै थांनाय बोसोराव जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनाय बिथांमोना गोबांनो स्कलारशिपनि फैसाखौ दायो मोननो हागासिनो दङ नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नायबाबो निसय नुनो मोनगोन दा बेनिखायनो आं बेखौ खावलायदों नोंथांमोना नैबे एसटिनि स्कलारशिपनि नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन मोना खुनु रिस्क गैया दा बेनिखायनो बोसोरथाम बोसोरब्रैसो जालायलांबाय नङा होमबा मोनाखै नोंथांमोना दा बेनिखायनो बेफोर प्राइभेट स्कलारशिपफोरखौबो एप्लाइ नोंथांमोना खालामहोलांबानो जाबाय जायखिजाया स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननोल'सो नांगौ नङा होमबा एप्लाइ खालामनाय समावथ' जेबो नोंथांमोना होनांगौनि गैया फिसबो बायदि जेबो लानाय जायाखै गावबागावनि मबाइलजोंनो एप्लाइखौ नोंथांमोना खालामना दोनबानो जाबाय आरो बे नङा नोङो एनएसपिनि एसटि स्कलारशिप एबा ईशान उदय स्कलारशिप एप्लाइ खालामगोनबा नोंथांमोना नैबे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोङो एप्लाइ खालामजोबनो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय एनएसपिनि स्कलारशिपनि बेलायाव ओरै आरो माने नोङो एनएसपिनि पर्टेलनि आन्डारावल'सो नोङो नैबे स्कलारशिपखौ माने मोननैनि बारा एप्लाइ खालामनो हाया दायो नोंथांमोना मोननै एप्लाइ खालामनो हायो नङाबा मोनसे वेलफेयार बेस स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एनएसपिनिखौ एप्लाइ खालामनो हायो दा बेनिफ्राय मोनसे मेरिट बेस स्कलारशिपनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दायो नोंथांमोना एनएसपिनि बिथोरावनो मोननै स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेनि अनगायै नोंथांमोना गोबां जोंहा बाहेर एनएसपिनि अनगायै बाहेराव जेरै एसबिआइआनो जा बायदि बेंकफोरनिबो जोंहा स्कलारशिप ओंखारना होयो दा बेफोरखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेबादि नङा एनएसपिनि मोननै स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव जे नोङो आरोबाव गुबुन बेलेगनि स्कलारशिपखौ नोङो एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय जायफोर नोंथांमोना दायो क्लास 9निफ्राय जानानै प्रफेसनेल डिग्रियानो जा जायखिजाया नोङो मा कर्स फरायगासिनो दं नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लाफैगोनखौ आङो आसा खालामनाय थाबाय दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ बयबो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोननि गासिबो लोगोफ्रा नैबे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबल बा एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों